2024 इं मायथाइनि 7 मार्च खालाराव अदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जोनोम होजानाय बर' बिमा गौथुमा दिनै 1 बोसोर आबुं जाबाय। 1 बोसोर आबुं जानायखौ दिनै बाक्सा जिल्ला एबसु बर' बिमा गौथुम आरो राबां दखरा एबसुनि हेफाजाबजों राबां दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय राबां बर' बाजार लोखि मन्दिरनि फोथाराव मेहेरगोनाङै सेथि जोनोम सान खुंफुंनाय जादों। मख'जाथावदि गाबोन मुलुगनां आइजो सान, बे मुलुगनां आइजो सानखौबो बिथा खालामनानै बर' बिमा गौथुम आरो एबसुआ दिनै आगुयै फालिदों। फुंबिलि समाव एबसुनि गोथार आरज गाबनाय हाबाफारिखौ सामलायो एबसुनि हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, एबसुनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो एबसुनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर' आरो बड'फाजों लोगोसे बर' माहारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमलांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनानै मुंख्लंफोरनि मुसुखायाव बिबार बाउजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ मावफुंनानै होयो। 22 नं कख्लाबारि बियाबनि एमसेले मन्टु बर' मुंख्लंफोरनि गोसोखां खाम्फायाव जेवारि फोजोंजेनो आरो बिबार बाउजेनो बर' बिमा गौथुमनि गाहाय लेंथुमगिरि लीला बसुमतारीआ। बेनि अनगायैबो दावगाथायारि मावनाय, आइजो आरो सोलायनाय, समाजारि, रांखान्थि, सोलोंथाइ बायदि बायदि आयदाखौ लानानै गेवलां सावरायनाय हाबाफारि जालाङो। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारीआ आरो बे सावरायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो जनता कलेजनि लोगो बिबुंगोरा डक्टर सिरथि सरगयारी, थिसनजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो डक्टर रश्मि ब्रह्म, लोगो बिबुंगोरा अदालगुरि फरायसालिमा आरो माननि आलासि महरै ओनसोलनि गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरि समाज सिबियारिफोरा बाहागो लायो। राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे राबां बर' बाजाराव बर' बिमा गौथुमनि जि सेथि जोनोम सान फालिनाय आरो लोगोसे गाबोन जानो गोनां जि मुलुगनां आइजो सान फालिनाय हाबाफारि, बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बेवहाय फालिनाय जादों। थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे आरो बर' बिमा गौथुमनि मिरुनि गाहाय लेंथुमगिरि बिथांमोनजों लोगोसे आरो जिल्लानि गासैबो आइजो बिथांमोनजों गोबाव समनि उनाव दिनै फिन लोगो मोनलायफिननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आं आसा खालामो दिनै जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिथांमोना जाय थांखि आरो नोजोरजों नैबे हाबाफारिखौ लादों आरो दिनैनि सावरायनायाव जिखिनि फिथाइ मोनगोन, बे फिथाइनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बर' माहारिनि जिखिनि आइजोफोरनि जिखिनि जेंना बा समाजारि थासारिफोरखौ गोरोबफानानै आइजोफोरा बोरैहाय जौगालांनांगौ, बे रांखान्थि बिथिङावनो जा, बे थुनलाइयारि बिथिङावनो जा, बे हारिमु बिथिङावनो जा, बे न'खरनि बिथिङावनो जा, मोनफ्रोमबो बिथिङाव जाहाथे बिथांमोननि थांखि आरो नोजोरा गासैबो बर' माहारिनि न'खर न'खर, बर' माहारिनि आइजोफोरनि गोसो गोरबोआव जाहाथे हाबना थायो, बेखौ आं गिबियाव इसोरनाव आर'ज खालामग्रोबाय आरो आं आसा खालामो बिथांमोननि गौथुमनि गेजेरजों जोंनि समाजाव गुबुंले जानाय माखासे मानि थासारि, गुबुंले जानाय माखासे मानि थासारि होननानै जों जुदि बुङोबा न'खरनि जिखिनि जेंना, हौवा हिन्जावनि जिखिनि जेंना, गथ' गथाय सेंग्रा सिख्लाफोरनि जिखिनि जेंना, समाजाव एखेबारे सोलिफुनाय जौ जुवा ड्राग्सनि जिखिनि जेंना, बायदिसिना जिखिनि समाजारि जेंनानि थाखाय बिथांमोना सिगाङाव थानानै समाजखौ फोसाबनायनि थाखाय अरायसमबो आवगायबोयो। आं बेखौ खावलायनायजों लोगोसे आं आसा खालामो बिथांमोननि जिखिनि सेथि जोनोम सान फालिनाय, बे सेथि जोनोम सानखौ आरो बोसोरफ्रोमबो जाहाथे जों अरायसमबो समाजाव हाबसोना थानानै आइजोफोरनि गोसो गोरबोआव हाबसोना थानानै अरायसमबो जोनोम सानखौ जों फालिलांबाय थानो हायो, बेखौ आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। थारैनो नंमारगौ, बर' हारिनिल' नङा, इयो गासै बुहुम नाङैनो, गासै भारत नाङैनो, गासै बड'लेण्ड नाङैनो आइजो माहारिनि जिखिनि ससियेल मिडियायाव ओंखारनाय जिखिनि जेंना, बे जेंनाखौ जों खालि बर' बिमा गौथुमखौल' दाय होननानै बा बिथांमोनखौल' मावजानो लुगैनाया जोंनि थाखाय एसे उसुबिदा जागोन होननानै आं सानो। बेफोरबायदि जेंनानि थाखाय बर' बिमा गौथुमाथ' मावनांगोनानो आरो बिथांमोना मावखादोंबो। दाखालि बावैसो बिथांमोना क'क्राझाराव जिखिनि हाबाफारि लानानै मावबाय, बिनि थाखाय बिथांमोनखौ आं साबायखर होदो। आरो बिनि अनगायैबो जों राजनितियाव थानाय बिथांमोनाबो समाजारि आफादफोर, बर' थुनलाइ आफादानो जा, दुलाराय बर' फरायसा आफादानो जा, अन्य जिखिनि समाजारि आफाद आरो समाजाव थानाय माखासे समाजारि जिखिनि समाज आफादफोर आरो बै जायगानि जिखिनि सुबुंफोर बा मेलेमजिबि सुबुंफोर, बिथांमोनाबो बयबो जमायै बाहागो लालायनानै नैफोरबायदि समाजारि बिजोङाव जिखिनि ओंखारनाय, बे ओंखारनायखौ खिन्थु आं आइजोखौल' होनो लुगैयाखै। बे आइजोनि अनगायैबो गुबुन गुबुन थासारिफ्रा जोंनियाव जों मोगा मोगि जानायखौ जों मोनो बा मोनबाय थायो।
जायो ओंखायनो आं सानो आइजोखौल' थोंजों बुङाबासिनो समाजारि बिथिङाव जिखिनि गाज्रि थासारि ओंखारनाय दहाय आं एसे सिगाङाव जौ जुवानि अनगायैबो बाथ्राखौ बुंनो नागिरदों दा बिदि बिथिङाव आंहा बर' बिमा गौथुमाथ' एखेबारे नांना थाखाथारनाय दा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जों बयबो जमाहाय लोगो नांनानै बे बिथिं फारसेबो जों जानजि खाफ्रानानै आवगायलांनांगोन जुदि जों समाजखौ मोनसे सुस्थ' मोनसे समाज दानोबाथाय ओंखायनो आं बयखौबो खावलायनो लुगैदों बर' बिमा गौथुमखौ आं खावलायनो लुगैदों आरो बिनि अनगायैबो गासैबो सुबुंफोरखौ गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ गासैबो बिथिंनि आफादारिफोरखौ गासैबो मेलेमजिबि सुबुंफोरखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे नैफोरबायदि बे समाजारि बिजोंल' नङा दहाय आं एसे सिगाङाव बुंनाय माखासे मानि थासारिफोरखौबो मोगा मोगि जानो थाखाय जों बयबो जमाहायै खौसेथिनि गेजेरजों जों आवगायलांनांगोन अब्लाथायसो जों जौगानायखौ मोनगोन आरो गोजोन थासारिखौ जों लानानै फैनो हागोन गोजोन्थों बर' बिमा गौथुम जे बर' बिमा गौथुमा थांनाय बोसोरनि 7 मार्चआव उदालगुरि कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जोनोम होजादोंमोन दिनै 2 तारिखआ बर' बिमा गौथुमनि जोनोम सान जिहेतु दा बे जोनोम सानखौनो बा दाफुंनाय सानखौनो बर' बिमा गौथुमा दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों दिनै बे थावनियाव माने गाजा गोमजायै नङाब्लाबो बेखौ थेलेबलेब हिसाबै खुंनाय जादों लोगोसे गाबोन 8 मार्च मुलुगनां आइजो सान बेखौबो सरजाबनानै दिनै बे मुलुगनां आइजो सानखौबो दिनैनि बे सानावनो सिगांग्रोयै बेखौ फालिनाय जादों दा बे मोननैबो सानखौ सरजाबनानै आङो गासै बुहुमनि बर' माने आइजोफोरजों लोगोसे बुहुमनि गासै आइजोफोरनिसिम गाहाम हामलायनाय सिबिनाय आङो बावहरदों आरो आइजो जौगानायनि थाखाय बा आइजो मोनथायनि थाखाय जायफोर आइजोफोरा माने मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम आंनि फारसेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय आङो बावहरदों आरो दाहा आङो बिथांमोननिसिम बावहरदों बिथांमोना जेरावखि थाया मानो गोजोनै माने जायगा मोनथों आङो बेखौनो आङो फोरमायदों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिमा गौथुम माने जोनोम होनायनि गेजेरजों जे बर'नि जायनाखि सान्थौ आरो सानस्रि आरो बर'नि जायनि माहारियारि बाद बा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आइडिय'लजि आरो जिखिनि मोनसे माने सान्थौ आरो थांखि बेखौनो लानानै बर' आइजोफोरनि जेंनाफोरनि बोस्रांनायनि सायाव इन्टेनसिभलि माखासे खामानि मावनो थाखाय बे आफादखौ माने दानानै लानाय जादों आरो बे आफादा स्पेसियेलि माने बा जर'खायै जे आइजोफोरा मोगा मोगि जानाय माखासे जेंनाफोर जे जेंनाफोरखौ हौवा मानसिफोरनो बिथांमोना गेबेङै खिन्थानानै लानो थाखाय मालाबा आख' फाख' मोनो बा जे जेंनाफोरा आइजोफोरा मालाबा उसुबिदा मोनो बैफोरबायदि जेंनाफोरखौ दिनै जोंनि बे बर' बिमा गौथुमनि गेजेरजों जों जेन मोजाङै मिथियो आरो बिथांमोननि जेंनाफोरखौ मोजाङै जोङो फैबाय थानाय समाव सुफुंनायनि राहा आरो बेबस्थाखौ जोङो पलिसिफोर लानायाव जेन माने मदद जायो बेफोरबायदिनो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै बे बर' बिमा गौथुमखौ दानानै लानाय जादों जों दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो सुबुं माहारिनि जौगानायनि बाथ्राखौ जोङो सानो आरो बर' हारि जौगानायनि बाथ्राखौ जोङो सानो आरो बर' माहारियारि बादखौनो लानानै बर' हारिखौ गेरेमसा खालामनाय बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बिनि थाखाय खामानियाव मुखुब दा बेखायनो समानै बर' हारिनि हौवा आरो हिन्जाव सोलोंथाइ रांखान्थि बियो जौगानायनि गेजेरजों जे जोंनि हारिखौ जे दाफुंनो नाजानाय जेन बियो मोगथां महराव गोग्गोमैनो थाबैनो जेन जाफुङो बेनि थाखाय गोख्रैयै खामानि मावनो थाखाय बे आफादखौ जोङो दानानै लानाय जादों बे आफादखौ लानानै रावहाबो इनसिकिउर जानो गोनां गैया बे आफादा सोरजोंबा जुजिनो थाखाय सोरजोंबा नांलायनो थाखाय आरो सोरखौबा दुरबल खालामनो थाखाय जोनोम होजानाय बियो आफाद नङा बियो बर'नि आइजोफोरा बा बर'नि हिन्जावसा गथ'फोरा मोगा मोगि जानांनाय जेंनाफोरजों जुजिनो थाखाय आरो जेंना बोस्रांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंआवनो जोनोम होजानाय बियो मोनसे आफादसो जेब्लायबो बे आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाइडेन्स आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे कन्ट्रलावनो बियो खामानि मावलांबाय थागोन दा बेखायनो बे आफादखौ नोंथांमोना मदद होनो हायो आरो बे आफादखौ नोंथांमोना बजबनानै लानो हायो आरो बे आफादनि गेजेरजों नोंथांमोननि ओनसोलाव माने सोलिनाय माखासे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ बोस्रांनांगौनि थाखाय नोंथांमोना माने मदद लानो हायो आरो नोंथांमोना बिबानगिरि जानोबो थाखाय माने सिगांबोनो हायो आं बेखिनि बाथ्राखौनो दिनैनि नैबे बर' बिमा गौथुम सान आरो मुलुगनां आइजो सान फालिथाय हाबाफारिनि गेजेरजों नोंथांमोना आं मिथिहोयो गोजोन्थों गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय दिनै जोंहा 7 मार्च बे 7 मार्चआ जोंनि थाखाय बर' बिमा गौथुमनि सेथि जोनोम सान
आरो बे सेथि जोनोम सानखौ जों मुलुगनां आइजो सान गाबोननि 8 मार्च बा 8 मार्चखौ लानानैनो बेखौ लोब्बा लानानै दिनैनि सानखौ जों फालिनो लानाय जाबाय। जोंहा बायदिसिना आइजोफोरनि गेजेराव मावनो लानाय जोंनि जिथु थांखि बे थांखिफोरखौ लानानैनो दिनै जोंहा मोनसे सावराय जथुमबो जागोन आरो बेफोर सावराय जथुमनि गेजेरजों जों गासैबो बर' माहारिनि गेजेराव बेखौनो मेसेज होनो लुबैदों जि जोंनि बर' बिमा गौथुमा बर' आइजोल' नङा बियो गासैबो बर' जाथिनि थांना थानाय जे थामोनथा रांखान्थि जौगानायानो जा समाजारि जौगानाय सोलोंथाइ जौगानाय बायदि बिथिंनि गासैबो हाबाफारियावनो जों बाहागो लाजोबगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि थांखि एबा नोजोरखौ लानानै बर' बिमा गौथुमखौ दाफुंनानै होदों बेफोर गासैबो नोजोर थांखिखौ मावफुंनायाव जों जेब्लायबो थियारि आरो जोंनि बे बोसोरसेयाव जोङो फ्राय मावनो नाजाबोदों आरो खायसेखौ जों मावफुंनोबो हादों नाथाय खायसेफोरा जोंहा आद्राबो जानानै दं। बिनि थाखायनो जों दिनै गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम बेखौनो मेसेज होगोन बर' बिमा गौथुमखौ जाहाथे बयबो अनसायो बयबो मान होयो गासै बर' आइजोखौनो बयबो जाहाथे गावनि मोदोमनि मोनसे अंग हिसाबै बयबो अनो मान होयो बेखौ जोङो जेब्लायबो मिजिंथिगोन। जों मावदों बेखौ जोङो फोस्रावजोबाखै जोंनि गेजेराव जों खावलायलायनाय जादों। मानो होननानै बुङोब्ला जोंहा ओरैबायदि जायो जोंनि माहारिनि गेजेराव माबा मोनसे फिसा जाथाय जायोबानो जों ससियेल मिडियामाव बांद्राय होनानै जों गावजों गावनो गाज्रिखौ जों फोस्रावना लाजोबलायनाय जादों। बिनि सायाव जों ओजोंहाय चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला आरो ओजों सनितपुर जिल्ला बेफोरावबो जों मावगासिनो दं आरो जोंनि बाक्सायावबो जोङो एसे एनै मावबाय थादों। जायफोर आइजोफोरा फरायनाय गारनानै बायदिसिना माबाफोराव मा होनो हटेलफोराव थांनानै बारफोराव थांनानै जि मोसाबायहैनाय लोंहैनाय जाहैनाय बेफोरखौबो जोङो न' थांनानै जोङो बुजायनायनि गेजेरजों जोङो बन्द' खालामनो फ्रायखौनो जों हादों होननानै मिजिंथिदों आरो बेबायदिनो नोंथांमोना निस्सय मिथिगौबो जानो हागौ बा खायसे खायसेफोरा बेफोरखौ फोस्रावजोबाखै मिथिनानैबो जों बादा होलायनाय जादों। चिरांफोराव जाय सिगाङाव जि दावराव जालायबाय दंमोन ससियेल मिडियायाव जि गाज्रि रिल खालामना फोस्रावनाय बेखौ थारैनो थांनानै बुजायलायनायनि गेजेरजों जों बेखौ मोजाङाव लाबोनो हादों रायजो राजानि सेराव निमाहा बिहोनो हादों आरो बेफोरबायदि जाथायखौ सांग्रां लाबोनो थाखायनो दिनै बर' बिमा गौथुमा जानजि खाफ्रादों आरो बेखौ लानानैनो नै थांनाय फेब्रुवारि दानाव जोङो सारा आसामनि बर' मैखोम जायगाफोराव जोङो रेलिबो लानाय जादोंमोन। सोलोंथाइ बिथिङानो जा आइजो सांग्रांथियानो जा आरो बे गाज्रि रिल बाहायनानै फोस्रावनाय बेफोरनि सायाव सामोल जाथों बेखौ लानानैनो जोङो बे रेलिखौबो लादोंमोन आरो जों बे खामानिखौ मावबाय थादों आरो मावलांबायबो थागोन जोंनि गेजेराव। दा बे माखासे आइजोफोरा न'खर गारना बिसि फिसा गारनानै गुबुनजों थांनाय बे जाथाया अबयसे बर' बिमा गौथुमाल' जे मावनांगौ बे नङा जोंनि बर' माहारिनि गासैबो समाजारि गौथुमफोरानो जों बेनि सायाव जोङो थांखि लानो नांगोन मावनो नांगोन आरो बर' बिमा गौथुमनि अनगायैबो जायफोर बर' माहारिनि गेजेराव थानाय आइजो गौथुमफोर दं बिथांमोननिबो बेफोरो गासैबो मावनांगौ खामानि सारा बर' जाथिनिनो मावनांगौ खामानि। बेखायनो सासे हौवाया जेरै गावनि बिसिखौ मोजाङै बुजायनाय अननायनि गेजेरजों दबथायनो हायो गासैबो बर' माहारिया गासैबो बर' आइजोखौनो जुदि जों अननाय मान होनाय आरो बुजिलायनाय एबा बुजायलायनायनि गेजेरजों जाहाथे जों गावनि खालामना लानो हायो बेफोरखौ जोङो जेब्लायबो खावलायबाय थागोन होननानै जोङो दिनैनि गेजेरजों बेखौनो मेसेज होबाय। जिहेथु जोंनि समाजाव आइजोफोरखौ माइ गोजौ खालामनांगौ होनना सानो नोंथां? बेफोरो बयनिबो थाखाय नङा जि गाज्रि फोस्रावनाया जों सानो दिनैसिमबो बर' माहारियाव जोंनि आइजो माहारिया जों माइनावानो आरो जों माइनाव होननानै बेखौनो जों दाबि खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनैसिम बर' माहारिया अकल गावनि न'खर बेंनाय एबा फिसा फिसौ फेदेरनायावल' नांनानै थायाखै फिसा फिसौ फेदेरनाय न'खर बेंनायजों लोगोसे समाजनिबो खामानि मावफादों आरो हादोर आरो हारि रैखाथि होनायावबो जोङो माखासे जों खामानि मावदों। बिनि सायाव आं नैबेखौनो फोरमायगोन साफ्रोमबो आइजोआनो माइनाव आखुखौ लानानै जोङो दैदेनलांनो नांगोन न'खरखौबो फोसाबलांनो नांगोन गथ' गथायखौबो फेदेरनो नांगोन आरो जायफोर आइजोफोरा दिनै गाज्रि लामाजों थांनानै जोंनि आइजोनि गेजेरावनो जि गोसोम गाब दागो होगासिनो दं बे गोसोम दागो होनाय बिथांमोननिसिमबो आं बेखौनो खावलायगोन नोंथांमोनाबो जाहाथे गाव गावनि बैफोर आखुखौ गारनानै माइनाव आखुथाइजों समाजाव गावखौ सिनायथि होनो हाथों आं बेखौ मिजिंथिगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया।
मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।